So hello friends, welcome back to my channel Birkhang YouTube channel. नोंथांखौ बयखौबो so friends दा आंनि YouTube channel 5k subscriber complete जाहां जाबाय. Okay, so बेनि खुसियावनो आं नोंथांमोननो आंनि बे viewers and subscribers नोंथांमोननो मोनसे गिभावे लाना फैदों. So बे गिभावेआव जायदों एबा बे गिभावेनि प्राइसआ जायदों 500 rupees. So आंनि viewers and subscribers नोंथांमोना जायनाखि आंनि viewers and subscriber बिथांमोना बे गिभावे खालामनायाव पार्टिसिपेट खालामनाय एबा पार्टिसिपेट खालामनायनि उनावहाय विनार जायो. थ' विनार जाखांनायनि उनावहाय बिथांनि बेंक एकाउन्टआव आङो 500 rupees को instantly send खालामना हरनाय जागोन. Okay, so आरो नोंथाङा बे गिभावे खालामनायाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय नोंथाङा सिम्पली बे भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालामनांगोन आरो नोंथाङा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन आरो नोंथाङा जायखिजाया मोनसे कमेन्ट खालामथारनांगोन आरोखि कमेन्ट सेक्सनाव जायखिजाया नोंथाङा आंनि YouTube चेनेलनि बागै नोंथाङा मा सानो एबा आंनि भिडिअफोरखौ नायना माबायदि मोनो एबा माबायदि मोटिवेट मोनो एबा मा सिस्टेमनि जायो आंनि भिडिअआ सो बेनि सोमोन्दै नोंथांनि बे फिलिंसखौ बे कमेन्ट सेक्सनाव जायखिजाया मोनसे कमेन्ट खालामनानैहाय खोन्थाहरनांगोन आरोखि नोंथांनि फिलिंसखौ. ओके फ्रेन्ड्स आरो बे गिभावे खालामनायनि प्राइसखौ मारै मोनगोन होननानै बुङोब्ला जेब्लानाखि आं बे गिभावे खालामनायनि रिजाल्टखौ एनाउन्स खालामो बेनि भिडिअआवहाय आं आंनि WhatsApp नाम्बारखौहाय आङो खिन्थाखागोन जाय बिथाङा बे आंनि गिभावे खालामनायाव पार्टिसिपेट खालामनानैहाय विनार जादों बिथाङा बे आंनि बे WhatsApp नाम्बार होखादों बे WhatsApp नाम्बार होखानायाव नोंथाङा आंनो मेसेज हरबानो जाबाय WhatsAppआव होमबानो बिनि उनावहाय आं नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ बिहरगोन बिनि उनावहायनो आङो 500 rupees को नोंथांनि बे बेंक एकाउन्टआवहाय इनस्टेन्टलि सेन्ड खालामना हरनाय जागोन. ओके सो फ्रेन्ड्स आं बे गिभावे खालामनायनि रिजाल्टखौ जेब्लानाखि आंनि बे YouTube चेनेलाव 5k साबस्क्राइबार कमप्लिट जायो अब्लानो आं बे गिभावे खालामनायनि रिजाल्टखौहाय नोंथांमोननो एनाउन्स खालामना खोन्थागोन. ओके सो बे गिभावे खालामनाय रिजाल्ट एनाउन्स खालामनायनि सोमोन्दै आं एक्सट्रा भिडिअ खालामखागोन. ओके सो फ्रेन्ड्स नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो आंनि बे YouTube चेनेलाव थाबैनो 5k साबस्क्राइबार कमप्लिट खालामनांगौ आरो आंबो नोंथांमोननि थाखाय बिदिनो टेक्न'ल'जिजों रिलेटेड थानाय टिप्स एन्ड ट्रिक्स भिडिअ बानायनानैहाय खोन्थाबाय थागोन. ओके सो आरो नोंथाङा जुदि आंखौ दाबो फेसबुक इन्स्टाग्राम आरो टुइटाराव फल' खालामोबा खालामदो बिनि लिंकआ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ. ओके सो फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै बाय.